दा बे हिसाबै जोङो 27,000 जुदि जों मोनबायबा दा बहुत माने हाग्रामा महिलारि सारा नैबे चिरां दुवाराव बहुत गोजौ मार्जिन भट लानानै देरहानो थांगासिनो दं। आइडिएस होनो हायासै आरो जोंहा माने अरुणोदय होनो हायासै बे बायदि बायदिखौ लानानै जोंनि साधारन रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलनि फारसे फोथायनाय गैया। जोंनाव फैनायनि खोथा होदों आरो खाम्फाखौ होयोबा दिनै सांग्रां गदा निर्दलीय दारायनायनि गेजेरजों खाम्फाखौ जिरायबाबो फेजेनगोन होननानै जोंनिसिम रिपर्ट सफैदों। होनो हायो 18 जन आरो 22 जन 36 जन जों दिनै बिपिएफआ मेजरिटि देरहानायनि गेजेरजों दिनै सरकार जानो थांगासिनो दं। दाखालि जोंहा बिपिएफ राजखान्थि दला हाग्रामा महिला सारा जोंहा 22 जन जोंहा केन्डिडेट फोसावखाबाय। दा 22 जना 22 जन देरहाजोबगोन बाहाय खुनु जेननायनि सन्देह गैया। आरो बाखिखिनि जोंहा 18 जन दंबावो। दा 18 जन गेजेराव 15 जना जोंहा देरहानाया रोखा जों लिरनानै होनो हायो। 18 जन आरो 22 जन 36 जन जों दिनै बिपिएफआ मेजरिटि देरहानायनि गेजेरजों दिनै सरकार जानो थांगासिनो दं। खोथाया जाहैबाय दिनै साधारन रायजो राजाया दिनै आइअनि जाख्ल'नाय खुनु दिनै आइअखौ मावफुंनो हायाखै, इनकमप्लिट जाजोबनानै दङ। मोनफ्रोमबो सारा बिटिसिआव दिनै इनकमप्लिट जानानै दङ आइअनि गेजेरजों। दा जायफोर बेनिफिसियारि बिथांमोना नैबे कड अफ कन्डाक्टखौ नेबाय थादों आरो जोंनि जायखिनि इउपिपिएल सापर्टारफोर बिथांमोना नैबे कड अफ कन्डाक्टखौ नेबाय थादों आरो जायफोर कन्ट्राक्टर मावबाय थादों बिथांमोना कड अफ कन्डाक्टखौ नेबाय थादों। दा खम समनि गेजेरावनो आइबिएस जेनाखि न' मोननाय बिगोमाफोर बेनिफिसियारिफोर आरो आइबिएस जेनाखि दिनै डकुमेन्ट साबमिट होदोंमोन दिनैसिमाव मोनाखै। बाखिखिनि बहुत बिथांमोना दिनै बिथांमोननि थगायनायखौ मोनदांनानै जों खम समनि गेजेरावनो जों लोब लोब फैनो थांगासिनो दङ। दा दिनै जोंहा मान होनो गोनां सान्तिपुर प्राइमारिनि इउपिपिएलनि जोंहा केसियार जों बिथांखौ रायलायाखैबो बुङाखैबो बरायाखैबो बिथाङा गावनो बुजिनानै बोरैनि बारा बोरै बारदों दा बेखौ गासैबो सिरियामखौ लानानै अदालगुरिसिम सोंनायनि गेजेरजों दिनै बिथाङा मोनदांबाय फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफआनो मेजरिटि लानानै देरहासार जागोन आरो सरकार दागोन बेखौ मोनदांनानै दिनै जोंनि जगदान जाबाय। आरो जों प्राइमारि हिसाबै सान्तिपुर प्राइमारि हिसाबै जों बिथांखौ गोसो गोथार मोदोम जिउ होनानै जों बरायनानै लाबाय। एखे समावनो एखेयैनो जोङो ज' देरहानांगौनि थाखाय खामानि मावलांगोन। सरकार दायोब्ला जों साधारन रायजो राजाफोरनि थाखाय जाखिनि गरसे गरनै फैयो फिसा फिसौ अनसुंथाइफोर फैयो बेखौ समानै जों राननानै होलांगोन। आरो जों इउपिपिएल बायदि जों थगायनाय खालामा, सोरनोबा होनाय सोरनोबा होयै खालामा। जों समान जों बयखौबो मोननांगौ मोन्थायफोरखौ जों मोनहोगोन। दा बेखिनि 14 चिरां दुवार हिसाबै जों बिनि रिजाल्टखौ जुदि जों होनो हायो दा दाखालि जेनाखि जोंहा मास केदारनि प्रग्राम जादोंमोन सान्तिपुर प्राइमारिनि आन्दाराव मोनसे फोथाराव। दा बाहाय गैयाब्लाबो जों जेसेबां मानि जागोन बेखौ सानाखैमोन। आरो मोनसे खोथा जाहैबाय बे समाव बहुद अखा जुब जुब। दा अखा जुब जुब हानायनि गेजेरावबो जे 9,000 सामथिं बाहाय साधारन रायजो राजाफ्रा दिनै ज' जानो हादों आरो बाहागो लाफैनो हादों। दा बाहाय 9,000 जनाव जुदि साथाम खरियाव जुदि लायोब्ला 27,000 जों मोननो थांगासिनो दं चिरां दुवाराव हाग्रामा महिलारि सारा। दा बे हिसाबै 27,000 जुदि जों मोनो अब्ला जोंहा 52,000 ल'खा माबाखा 52,000ल' जोंहा माबाया भटारा। दा बाहाय 52,000 जोंहा कास्टिंआ जागोन 42,000 40,000। दा 27,000 जुदि जों मोनोब्ला आरो बाखिखिनि माखासे जोंहा थाबाय मोनब्रै राजनितिक दल थाबाय, कंग्रेस थाबाय, बिजेपि थाबाय, बिपिआइ थाबाय। दा रानोब्ला इउपिपिएल हिसाबै गैयाब्लाबो 15,000 बा 16,000ल' मोननो थांगासिनो दं। दा बे हिसाबै जोङो 27,000 जुदि जों मोनबायबा दा बहुत माने हाग्रामा महिलारि सारा नैबे चिरां दुवाराव बहुत गोजौ मार्जिन भट लानानै देरहानो थांगासिनो दं चिरां दुवाराव। जेन'बा इउपिपिएलनि दा परिस्थितिखौ माबायदि दं होननानै सानो? इउपिपिएलनि परिस्थिति हिसाबैथ' दा बाहाय जों बुंनांगौ गैया। दा बिथांमोननि सिङावनो बहुत बेले बेजे। दा नों प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै ग्रासरुट बुथ कमिटिनिफ्राय लानानै आप टु सेन्ट्रेल लेभेलसिम बुथ कमिटिनिफ्राय लानानै आप टु सेन्ट्रेल लेभेलसिमाव बहुत गावजों गाव बेले बेजे केन्डिडेटखौ लानानै मोननाय मोनैखौ लानानै आरो जोंहा जिहेतु जोंहा ग्रासरुट लेभेलनि जेनाखि बुथ कमिटिनि जेनाखि सोद्रोमाफोर जायफोर बिसिडिसिआ दिनैसिमाव न' मावफुंनो हायाखै, आइडिएस होनो हायासै आरो जोंहा माने अरुणोदय होनो हायासै। दा बायदि बायदिखौ लानानै जोंनि साधारन रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलनि फारसे फोथायनाय गैया। आरो भबिष्यत सरकार दाबावोब्ला बिसोरनिफ्राय जिखिनि जों आशा आसांगा
जेनेखि दंमोन बेखौ माने बिथांमोना मावफुंनो हाला होननानै जोंनि सिङाव बहुत माने सावरायसोगारदों गमामायैनो हयथ' खम समनि गेजेरावनो जोंनि बिपिएफ राजनिति दलाव चिरां दुवार हिसाबै लोब लोब फैनो थांगासिनो दङ आरो जिहेतु जोंहा चिरां दुवार हिसाबै दा बिथांमोना केन्डिडेटखौ आं दहाय बुंनाय बायदि केन्डिडेटखौ लानानै बहुत गुलाय गुजाय सिङाव दा सांग्रां गट जादों सोरबाया खाम्फा गट जादों सोरबाया फेरेंगा गट जादों दा सांग्रांखौ होयोबा फेरेंगा गटआ जोंनाव फैनायनि खोथा होदों आरो खाम्फाखौ होयोबा दिनै सांग्रां गटआ निर्दल दारायनायनि गेजेरजों खाम्फाखौ जेरैबाबो फेजेनगोन होननानै जोंनिसिम रिपर्ट सफैदों दा बेनिखायनो जों एबाराव चिरां दुवार हिसाबै 2025 जेनाखि सेप्तेम्बराव जानो थांगासिनो बिटि इलेक्सन बाहाय 100% हाग्रामा सारा देरहासार जागोन रोखा होननानै जों बुंनो हायो। बिटिएफआ बिटिसिआव सिंगल मेजरिटि हिसाबै सरकार दागोन होननानै सानो नामा? बेथ' खाथां दाख्लैदि जोंहा हाग्रामा महिलारि सारा 22 जन जेनाखि भटार माबा फोसावबाय केन्डिडेट फोसावबाय दा 22 जननि गेजेराव खुनु रावखौ फेजेननो हानाय रावबो दला रावबो राजनिति दला 22 जनाव फेजेननो हानाय खुनु गोहो गैया बरंसो जोंहा 18 जन दंबावो फोसावनांगौ दा 18 जननि गेजेरावबो गैयाबाबो खम समावनो 15 जनसो जोंहा देरहानो थांगासिनो दङ जोंहा नैबे खम समनि गेजेरावनो हाग्रामा महिलारि सारा 18 जनखौ केन्डिडेट हिसाबै फोसावनो थांगासिनो दं बे 18 जन जुदि केन्डिडेट होयो जों 15 जनसोआ आरो जों मोनबावगोन 15 जन आरो जोंहा 22 जन गैयाबाबो जों 37 जन जों दिनै बिपिएफआ मेजरिटि देरहानायनि गेजेरजों दिनै सरकार जानो थांगासिनो दं खोथाया जाहैबाय दिनै साधारन रायजो राजाया दिनै आइअनि जाख्ल'नाय खुनु दिनै आइअखौ मावफुंनो हायाखै इनकमप्लिट जाजोबनानै दङ मोनफ्रोमबो सारा बिटिसिआव दिनै इनकमप्लिट जानानै दङ आइअनि गेजेरजों दा जायफोर बेनिफिसियारि बिथांमोना नैबे कड अफ कन्डाक्टखौ नेबाय थादों आरो जोंनि जायखिनि इउपिपिएल सापर्टारफोर बिथांमोना नैबे कड अफ कन्डाक्टखौ नेबाय थादों आरो जायफोर कन्ट्राक्टर मावबाय थादों बिथांमोना कड अफ कन्डाक्टखौ नेबाय थादों दा खम समनि गेजेरावनो आइबिएस जेनाखि न' मोननाय बिगोमाफोर बेनिफिसियारिफोर आरो आइबिएस जेनाखि दिनै डकुमेन्ट साबमिट होदोंमोन दिनैसिमाव मोनाखै बाखिखिनि बहुत बिथांमोना दिनै बिथांमोननि थगायनायखौ मोनदांनानै जों खम समनि गेजेरावनो जों लोब लोब फैनो थांगासिनो दङ दा दिनै जोंहा मान होनो गोनां सान्तिपुर प्राइमारिनि इउपिपिनि जोंहा केसिआर जों बिथांखौ रायलायाखैबो बुङाखैबो बरायाखैबो बिथाङा गावनो बुजिनानै बोरैनि बारा बोरै बारदों दा बेखौ गासैबो सिरियामखौ लानानै अदालगुरिसिम सोंनायनि गेजेरजों दिनै बिथाङा मोनदांबाय फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफआनो मेजरिटि लानानै देरहासार जागोन आरो सरकार दागोन बेखौ मोनदांनानै दिनै जोंनि जगदान जाबाय आरो जों प्राइमारि हिसाबै सान्तिपुर प्राइमारि हिसाबै जों बिथांखौ गोसो गोथार मोदोम जिउ होनानै जों बरायनानै लाबाय एखे समावनो एखेयैनो जोङो ज' देरहानांगौनि थाखाय खामानि मावलांगोन सरकार दायोब्ला जों साधारन रायजो राजाफोरनि थाखाय जाखिनि गरसे गरनै फैयो फिसा फिसौ अनसुंथाइफोर होयो बेखौ समानै जों राननानै